सोलायनाय नांगौना नाङा नोंसिनो? नांगौ। मा सोलायनाय बेलाय? थांनाय 17 बोसोराव मा मावखो? 17 बोसोरनि सिगां मा दंमोन बे जायगायाव? गोरबोआव सोर दं? खैफोद आफोदाव सोर दं? गोरबोआव सोर दं? खैफोद आफोदाव सोर दं? जों बयबो मिथिखागौ हाग्रामा दं, हाग्रामा दं। 20 बोसोर सिगां रावजोंबो नायसनजायै बे हालामा जौगानायनि लामायाव सोरनि थाखाय? हाग्रामानि थाखाय, हाग्रामानि थाखाय। भारत उदांस्रिनि 70 बोसोर उनावबो दाबो जौगासार जानो हायाखै। अबोला 27 बोसोरावनो BTCखौ मानो सनानि जाजानो लुगैयो, सनानि जाजानो लुगैयो। जों जाम्बा जाम्बिखौ, जों जाम्बा जाम्बिखौ थगायनायनि राजखान्थि नङा होमबा, राजखान्थि नङा होमबा। फोथाय दा फोथाय सैथोआ बेनो दिनै जोंनाव जा एसे दं हाग्रामानि थाखायनो दं। बेखौबो सोलायनायनि मुङा खोमाना लानोसै नामा? बेखौबो सोलायनायनि मुङा खोमाना लानोसै नामा? खेबसे सानना नाय